पुलाना जत जोंनि प्रेस मिडिया थांनाय रना खुलुमनायफोर हासिनि जत लोकरना चबानि सिबाय दिनै 1 तारिख डिसेम्बर 2025 जों दिनै गुवाहाटी डिस्ट्रिक्टनि दिनै YTF नि डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट दाय दिनै अम्पिनि YTF ब्लक प्रेसिडेंट नखौबो दिनै जे नेतृत्व होनाय जुब संगठन तयै जों गुवाहाटी SP अफिसाव फायसफायखा थांनाय 27 तारिख नभेम्बर दिनै आगुलिबो लोको कुथुम पान्डा कतल खायबानि यागुलो आबनि सालसा यागुलो न जे कायसा आगुलि राजाफोर आगुलिबो कलेज फरायनाय स्कुल फरायनाय छात्र नि बिसिं दिखे जे गभर्नमेंट प्रपार्टीज दंस खालायजामानि नष्ट खालायजामानि आबनो तयै इब्रामथानि यांगो सिनसा मुंरिवै जे न्यूज चैनल रगो किसुटा सोशल मीडिया रगो जे वायरल खायतमानि आबनो जों नुखा काजे जों आबनो विरोधिता खायै सेलेमुं जानगै जों दिनै गुवाहाटी SP नि थानि कायसा FIR जों कमप्लेन कायसा लेटार खायका बो कमप्लेन बरक एक्सेप्ट खालायनाखा इनके जों सायखनाय जे थांनायाव जे अमायके जे वायरल खालायथनाय इब्रामथानि यासिसुरै अबंका त्रिपुरा पब्लिक ओपिनियन न्यूज नि कायसा फेसबुक पेज चैनल अ जगह जों नुखा जों चिनि इब्रामथाना भाइके डायरेक्टली अटैक खालायका इब्रामथाना अटैक खालायका मीन्स अब चिनि बुबाग्राना अटैक खालायका चिनि एंटायर चिनि तिब्रासना अटैक खालायमानि खालायो अ जगह साका जे क्या हो गया थानसा जों साइमन जतन थानसाने बगै साबुति चिनि इब्रामथा चिनि बुबाग्रा जगह क्वेश्चन मार्क है वो साका क्या हो गया थानसा प्रमुख उस्कानी रिपोर्ट ट्रैफिक सिग्नल स्टैंड निये पालानो तारपर 5 युवक आटक थानसार बल प्रदर्शन 5 पुलिस थाने तार माने आगलिबो जे आज चेरेनो कलेज फरायनाय चेरेनो माने टक्रुमानि आबनि उंकलगो ओ जे न्यूज खालायनायनि मतेंके इब्रामथा याक चिनि बुबाग्रा याक सो डायरेक्टली अब चिनी पार्टी नो इंसल्ट खालायमानि खालायो डायरेक्टली चिनी बुबाग्रानि इंसल्ट खालायमानि खालायो सेई कारणे जों दिनै FIR जमानिका जाते तारातारि डाक्ति निसिंति डाक्ति जाहाते ए जो मार्के वायरल खालायथनाय मार्के जे जाया कक्सिन जों रिवै जे जोंनो हेरासमेंट खालायथनाय ओ जे व्यक्ति नो एरेस्ट खालामबाय हामबाय।